बैसागु बोथोरनि दिनै मोसानोसै एसे दिनैनिफ्राय जागायनोसै बैसागु बोथोरनि बैसागु बोथोराव माबाफोर दासो ओंखारनो नागिरदों जोंनिया दिनैनिफ्राय जागायसिगोन ना बैसागुआ मोसानाया एकदम खर'निफ्राय जागायजोबगोन
बैसागु दामाका माइ बाख्रियाव माइ जाथों माइ हेन्दाव माइरं हाबथों मोसौ गलियाव मोसौ जाथों आरो बारि बागानाव अरायबो बारि बागान जाथों माइ जाथों गय बागानाव गय जाथों आरो बेमार आजारनिफ्राय अरायबो गोजानाव थाथों जय जय बिराद धामाका जादों दिनै बैसागु बोथोरा बिराद मोजां जादों।